फिन नोंथांमोननि सिगां गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं स्पेसियली जिउ दानायनि बा जिउआव माबोरै मानसिया जाफुंसार जानो हायो आरो जाफुंसार जानाया बयनिबो थाखाय जाथावना नामा, दा बेखौ लानानै आङो मोनसे कन्टेन्ट नोंथांमोनसिम लानानै फैदों। सानसेखालि मोनसे फरायसालिनि प्रिन्सिपाला थामहिनबा गाहाय फोरोंगिरिया गावनि थाखोनि गासै फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै मोनसे गोजान जायगायाव अरनबारि थानाय मोनसे जायगायाव गोदान बोसोरनि लावखार ओंखाम थामहिनबा पिकनिक पार्टी जानो थाखाय गासै फरायसालिनि गथ'फोरखौनो लानानै बिथाङा बे जायगासिम थांनाय जादोंमोन। थांनायनि उनाव जेब्ला बै अरनबारि जायगायाव पिकनिक जानाय जायगाखौ सहैयो अब्ला फोरोंगिरिया लावखार ओंखाम जानायनि लाहार फाहारखौ खालामनो थाखाय थाग थियारि जाबाय। नाथाय फोरोंगिरिया मोनसे जादु थामहिनबा मोनसे सोलो खालामनानै बे फरायसालिनि फरायसा फरायसुलिफ्रा माबोरै बावहाय लावखार ओंखाम जानो हायो बे थासारिखौ लानानै लावखार ओंखाम जानायाव अरखौ सुफुंनो थाखाय मोनसे दियासलाय थामहिनबा जोंफ्रुट बाहा लानानै थांनाय जादोंमोन। दा गाहाय फोरोंगिरिया ओरैबायदि मोनसे सोलो खालामबाय, फरायसा फरायसुलिफ्रा माबोरै अरखौ फोजोंनानै बे लावखार ओंखामखौ जानो हायो बेखौ नोजोरथि बोनानै बियो रावबो नागिरना मोनै जायगायाव बै दियासलाय थामहिनबा जोंफ्रुट बाहाखौ सिखोमाना दोननाय जानायसै। इयुनाव फोरोंगिरिया बुंनाय जाबायदि लावखार ओंखाम जानायनि समा थाबैनो फोजोबनांगौ आरो जाय गोसो जेरै मेरै ज' गाव गावनि खामानिखौ मावलायनानै जोङो ओंखाम ओंख्रिखौबो संनानै जानानै थाबैनो बे जायगानिफ्राय मोनानायनि सिगांनो जायखारनायनि गोनांथि दङ होननानै बिथोन जारि खालामनायसै। बिथोन मोननाय लोगो लोगो गासैबो फरायसुला फरायसुलिफ्रा बै ओंख्रि ओंखाम बा जानाय आदारफोरखौ संनो थाखाय लाहार फाहार खालामनो थाखाय बिथांमोना गिबियावनो जोंफ्रुट बाहागो नागिरनाय जाबाय आरो जोंफ्रुटखौ सुखांनानै माबोरै बन जन्नानै ओंखामखौ थाबैनो जानानै बे जायगानिफ्राय मोनाबिलिनि सिगांनो न' फारसे रवाना जाबोनो हायो। नाथाय दुखुनांथाव खोथाया जाहैबाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा जोंफ्रुटनि बाहागो नागिरबाय नाथाय रावबो मोनाखिसै। नाथाय खोब साननो गोनां जाबाय। जोबथा बुब्लियाव फोरोंगिरिया मोनसे मेगनिफाइं ग्लास फरायसा फरायसुलिफोरनो गथायना होनाय जानायसै आरो बुंनायसै दि नोंसोर गासैबो बे मेगनिफाइं ग्लासनि जोहै अरखौ सुखांनानै बे लावखार ओंखाम दिनैनि हाबाफारिखौ जानो नांगोन। दा बे बिथोन जारि खालामनायखौ खोनानाय लोगो लोगोनो गासै फरायसुला फरायसुलिफ्रा मोजोमसे गोरान थुरि बा जिगाबफोर नागिरनानै बिथांमोना सासेनि उनाव गासैबो गथ'फ्रा बै मेगनिफाइं ग्लासनि जोहै साननि बिदुंखौ मेगनिफाइंआव खोलैनानै थि बिन्दोआव लाखिनानै बेखौ अर फोजोंनो नाजानायसै। नाथाय गासैबो फरायसुलिफ्रा बेसेबांबा नाजानायनि उनावबो बिथांमोननि गेजेराव मोजां फिथाइ थायनाय जायाखिसै। जोबथा बुब्लियाव सासे गथ'आ साननि बिदुंखौ मेगनिफाइं ग्लासनि गेजेर बिन्दोआव खोख्लैनानै बियो जिगाबनि सायाव बेखौ दिदोम आखाइजों हमथाबबाय थानानै मोनसे जायगायावल' बेयो खामनो नाजानायसै आरो जोबथा बुब्लियाव बे गथ'आ अरखौ सुखांनो हानायसै। दा बेनिफ्राय रोखा जानो हायोदि जोंनि साफ्रोमबोनि नाजानाय बा मेहनत खालामनाया एखे रोखोमनि जाया। बेबादिनो थांखियाव सहैनो नाजानायाबो सोरबाया सा ससेयावनो थांखिखौ ज्राब नागारो आरो बे थांखियाव आं सहैथानाय नङा होननानै गावनि थांखिखौ नागारो। दा थांखियाव सहैनो हानाय आरो सहैनो हायैनि गेजेराव
बेनो मोनसे फोरमान दि साफ्रोमबो गथ'आ माइ जिगाबाव बा थुरि जिगाबाव मेग्निफाइं ग्लासनि जोहै अरखौ सुखांनो नाजादोंमोन, नाथाय सुखांनो गोबां फरायसा फरायसुलिफ्रानो हायाखैमोन। जोबथा बुब्लियाव बाया मोजोमनो हाजासे नाजानायनि जोहै सासे गथ'आ मेग्निफाइं ग्लासाव साननि बिदुंखौ दिदोम मोनसे थि जायगायाव खोख्लैनानै अरखौ फोजोंनाय जानायसै आरो अरखौ फोजोंनाय जानायनि इयुनाव बिसोरनि लावखार ओंखाम जानायनि लाहार फाहार खालामनाय बा आदार संनो नाजानाय हाबाफारियाबो जाफुंदोंमोन आरो जोबथा बुब्लियाव बै मेग्निफाइं ग्लासनि जोहै सासे गथ'आ अर सुखांनानै होनायनि जाउनाव बे लावखार ओंखाम जानायनि जि लाहार फाहार बे जाफुंसार जादोंमोन। बे बुब्लियावनो फोरोंगिरिया बिथांमोनखौ फोरमायनायसै दि जिउआव जाफुंसार एबा साक्सेसफुल जानाया एफाबां मानि गोरलै नङा, जों जेरै सानो बेफोरबादि गोरलै नङा। थिग बिदिनो नोंसोरो मेग्निफाइं ग्लासखौ साननि बिदुङाव खोख्लैनानै दिदोमै थि जायगायाव साफ्रोमबो गथ'आ थांखियाव खोख्लैनो हायैनि जाउनावनो बांसिन गथ'नि मेग्निफाइं ग्लासजों जिगाबाव अर सुनो नाजानाय हाबाफारिया फेलें जादोंमोन। थिग बिदिनो जोबथा बुब्लियाव नैबे गथ'आ मेग्निफाइं ग्लासाव साननि बिदुंखौ थिग मोनसे जायगायावल' खोख्लैनानै माइ जिगाबाव फोनांनायनि जाउनाव अरा जोंदोंमोन। बिनि जाहोना जाहैबाय साफ्रोमबो गथ'नि गोसो हमथानो नाजानाय एबा जाफुंसार जानो नाजानाया एखे रोखोमनि जानो हाया। बेनिखायनो जिउआव माबा मोनसे थांखि दायोब्ला बे थांखिखौ मोनहैनो थाखाय जोङो गावनि थांखियाव सहैनो थाखाय खोब नोजोर बोनानै खामानि मावनायनि गोनांथि दङ आरो बे नोजोर बोनानै खामानि मावनाया नोंनि दिगा जुदि फेलें दिग फारसे दावबायलाङोब्ला नोङो थांखियाव सहैनो हानाय नङा आरो नोंनि जि सहैनो नाजानाय थांखिनि लामाया सा ससेयावनो मोनदा जागोन। मोनदा जायोब्ला नों जिउआव जा जानो लुबैदों बेखौ नों जाफुंसार जाहैनो हानाय नङा। बेनिखायनो मेग्निफाइं ग्लासनि जोहै अर फोजोंनो नाजानाय बादि दियासलायखौ आं नोंसोरनो सिखोमाना होनानै दोननायनि जाउना बेनोमोन दि जाहाथे नोंसोरो मेग्निफाइं ग्लासनि जोहै सोर साबेसे गथ'आ माबायदि अर फोजोंनानै दिनैनि पिकनिक पार्टिखौ जाहोनो हायो बेखौ फोरमायनाय जादोंमोन आरो नोंसोरो जिउआव जा थांखि लानानै दिनैनि बे बुब्लिसिम दावबायबोदों आरो इयुनाव दावबायलांगोन बे लामाया दिदोम जायाबा थिग जायाबा नाजानायफ्रा गथा जानो हायाब्ला थांखियाव जों सहैनो हाया। बेनिखायनो नोंसोरो जिउआव मानसि जानो लुबैदोंब्ला बे मेग्निफाइं ग्लासाव अरखौ बा साननि बिदुंखौ थि रोखोमै दिदोम हमथाबनानै अर फोजोंनाय बादि जोंनि जिउनि थांखि दानायाबो बेबादिनो। जोङो थांखिखौ सहैखानो नांगौब्ला अरनि आनजाद बादि जों देरहासार जानानै जोंनि थांखियाव सहैनांगोन। अब्लानो जों जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायो। भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामनो नाजाला, भिडिअखौ बेखिनियावनो आं फोजोबनो नाजानाय जाबाय आरो जायफ्रा गोदान आंनि CSP Advice 365 इउटिउब चेनेल आरो फेसबुक पेजखौ फल' खालामना ला, जाहाथे आंनि गोदान लेटेस्ट भिडिअफ्रा नोंथांनिसिम सहैनायनि एसेनोसै। गोजोनथों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर'